आहा बाहाय मा नायदों आंखौ माने एटाक खालामफैया नोंसोरो एल' होबा जायोमोन देवलिगुरिनि फुटबल फाइनाल मेचआलाय मा दावराव दावसि जालाजोबखो मानसि दङ दिनै मोसानाया जोबनानै थांबाय जानला मानला बेनिखायनो जोङो कमिटि डिसिजनसो सुनारनायनि जोङो लामा फाहा खालामनो बेनिखायनो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ जाहाथे फिल्डनि बाहेरायाव थायो बेखौ जोङो खावलायदों नै दाना उल्थासो बुंलायबाय आहा बाहाय मा नायदों आंखौ माने एटाक खालामफैया नोंसोरो आंहाथ' बाहाय गोरोन्थि गैयामोन डाइरेक्ट आंखौ फैनानै सिराज जाबाय थानायखौ आंनि आर'नाइ हमनानै बोजोबफैबाय बोजोबफैनानै आंखौ संनो नागिरबाय टिभियावनो माखासे मानसिखौ कन्टेक्ट खालामबाय बिनिफ्रायसो गन्डगोला जालांबाय आं कृष्ण बसुमतारी बुंदों दै आं खिन्थु गाज्रिबो नङा आं मोजांबो होनना बुंनानै लाया आं गाज्रियाव गैया खिन्थु दिनै आंखौ एंकर हिसाबै बे गामियाव लिंहरदों आङो बुंथिदों कमिटि डिसिसन लादों बे बाथ्राखौ आं बुंबाय थादों बिसोर आंखौ बुंहोदों ओरै बुंदों कमिटि डिसिसन जाबाय कमिटिया ओरैबायदि रायलायबाय नों बुंनानै होदो आं बुंदों बेहाय आंनि सायाव नोंथांमोना बिदि इत्तु इनाय बेबहार खालामनाया मोजां जायाखै आं मुगैयो बेबायदि बेबहारफोरखौ जेननाय सारेना लादों जेनबाय बास जेननाय सारेना लादों जेनबाय बास जेननाय ट्रफिखौ मोनलांगोन जेननाय फैसाखौ मोनलांगोन जोग्राफ्रानो सारेना लाखाबाय जेननाय लानो होननानै बाहाय गामिनिया रायजो राजाया आंखौ एटाक खालामफैनायनि खुनु मोन्थाय गैयामोन आंखौ एटाक खालामनायनि मोन्थाय गैया नोंथांमोना आङो
कमिटि आं कमिटिनिबो नङा कमिटिया आंखौ लेंहरदों एंकर हिसाबै आं फैदों आंनि सेक्रेटारि खालामनो इनाय जादों बेखौ आं नोंसोरखौ मुगैदों बे गामिखौनो आं मुगैबाय दिनैनिफ्राय बे गामिखौनो आं मुगैगोन आंखौ एटाक खालामनाया नोंसिनि थाखाय भुल जादों आंनि गोसोजों आं बाथ्राखौ बुङाखै दे रायजो राजा नोंथांमोन आङो कमिटि डिसिसन जेखौ खालामदों आं बेखौ बुंफोरनानै होदों आंनि सायाव मा दाय मोनदों जेनेबा Dia lah,